पकरि सावगासिनो नै दखानिया थां गाइखेर लाना फै जों सा लोंगोन ओइलाय गाइखेरा इयावनो दंखायो गिलासाव गाइखेरखौ माबाखौ सेरखाङाखैमोन गायदों होनबालाय पकरि सावगासिनो फवासे लाबोबाय फवासेल'सो मोनबोसिगोन बे दखानना मा होनोमोनलाय गुदुं गुसु गोसोबायदि सेन्टार गुदुं गुसु गोसोबायदि सेन्टार खेनसे होनबावलाय गुदुं गुसु गोसोबायदि सेन्टार नै रायजो राजाफोर माल लादुआ लादु मा लादुनो लादु नै बियो जाबाय 6 थाखा नै बियो थाइसे नै बियो थाइबा बे लावदुमा लादु बियो दखानिया नैबे मिनिगासिनो फाख्रि पकरिस्टा ए नैबे 6 थाखा ओमफ्राय नैबेयो बेसेबां साराय माबा 5 थाखा 5.5 थाखा नैबे आटना नैबे 5.5 थाखा बेला यो हो बेखौ आनि सामनायसो आं थाङा जायखिजाया नैबे 6 थाखा आरोना नैबे गोनाङा 6 थाखा दखाननि पकरि जाबायना बे पकरिया दायो आं जागोन बेखौ थाइसेनि बायनानै जागोन आं गरनै होयो थाइसेयाव गरनै होगोन थाइसेयाव सोरबा जानोबा जाफै मा होयो बे पकरियाव बान्दा कबि बानलु ओमफ्राय पियाज ओमफ्राय गैला मैदा बेसन संख्रि नैबे आङो बेखौ दा गुदुं जागोन नगद होना जाखागोन आं थाइसेनि नै नै थाइसे नगदनो दखानि नै ला इयाव सोब्रा खिथिगाजों नांगौ नामा आङो नै बेयाव सोबाय आं बे फैसा फैसाबो गैया गरनै दा आदै गुदुंथार औ गरनै नै दखानिया नै गरनै लुगैना दे रावबो लुगैनाङा दखानि सासे ओरैनो हरलाय लुगैनाङा दे Kubar, gosla baina halai, gosla baina. Gosla namargumon. Laksi nama? Laksi. Hat kuisan gaya taisibo. Naikin bra. Bayarin. Nela isikar zakadeng tapi. Naikin malai. Dohan lugaiba. Lugaikan da nengkuna. Taisen pokori जाबाय आं बिसिनाव जाथ्रा आं बानाबा बाखि जाया नगद होना जायो आं जाखांबाय आं गरनै जाबाय नै रायजोफोर बे दखानखौ मा होनोमोनलाय गुदुं गुसु गोसोबायदि सेन्टार इदि दा गुदुं गुसु गोसोबायदि सेन्टार होनो नोंथांमोना बेयाव जाफैनो हागोन पकरिया थाइसेयाव मोनबेसे मोनलाय गरनै थाइसेयाव गरनै मोनो आरो मालपया थाइथामनि मोनो थाइसेनि मोनो थाइनैनि मोनो नै गोसोबायदि आरो बारायनाय मोनो बेफोरबायदि मोनो नोंथांमोना जाफैनो हागोन आरो नै बिदि दाब्लि दुब्लिबो मोनो बेवहाय आरो नै बेयाव गुगुनि नै बेवहाय दावदै दङ गुगुनि आरो मालपुवा आरो पकरि मोनगोन ओमफ्राय सिंग्राबो मोनो लाब्रा सिंग्रा मोनो बेहाय मालाबा आरो उलु सप मोनो मास्तु ayo labuh dili kayak कास्टमारा ओइथिं बेफारिफोर बेयाव हाथाय दङ जों बेयाव